दिनैनि बे गोथार सानदेआव इसोरखौ खुलुमनायनि सानाव आङो फुंबिलियाव जोंनि बर' बिजोंनि पर्टेल निउसफोरखौहाय मोनसे प्रेस मिटनि थाखाय बिथांमोनखौ लेंहरनाय जादों। गिबिथारावनो आङो आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि जानानै आरो से नं क'क्राझार लकसभा बियाबनि बिजाथि महरै आं बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय आरो खुलुमनायखौ रायजो राजानो जासिहरग्रोबाय, खुलुमबाय। दिनै बिनि थाखायनो खोब आर्जेन्ट आङो गोसो गैयामोन, आंहा गोबां मावनांगौफोर दङमोन। नै दानो 8थायावनो प्रग्राम मोनसे दंमोन टाउन गेजेरावहाय, केम्पेइन प्रग्राम। थेवब्लाबो आङो रायजो राजाखौ बे नांगोल बोराया ओरै जाया ओरै जाया थगायबाय थादों होनबाय थादों। बिथांमोनहा गर्जनालायनो प्रमदनिफ्राय 10 कौटि ना मा होनदों फैसा लाबायनो। हा प्रमद आंनो मानो फैसा होनांगौ जाखो? सानफ्रोमबो सान हर आङो बे बिजेपि बे इउपिपिएल नि एगेन्स्टैनो बुंगासिनो दङ। हा गर्जनो फैसा होनानै मा लाब बेस्रा? हा मा लाब जागोन? बा गर्जनाबा मानो लागोन? उइद्रवालनि टाइमा गासैबो थांजोब्बाय, बारलांजोब्बाय, सानसेल'सै। एफा गोबाव बे 45 दिनखौ गर्जना दिनै केम्पेइन खालामनो हायोबा बे सानसेया जेबो नङा गर्जन मुसाहारिनि थाखाय। हाग्रामा बिथाङा बेनिफ्राय सोलोंनांगौ, खाम्फा बिथाङा बेनिफ्राय सोलोंनांसिगोन। हाजार बार बिथांमोना गर्जन मुसाहारिखौ नाजादोंमोन फैसाजों बायनो, नाथाय गर्जन मुसाहारिया फैसाजों बायजाग्रा नङा। हाग्रामाया बेखौ सोलोंथों, खाम्फाया बेखौ सोलोंथों। जोंनि इयुन जोलैखौ बिथांमोनहा बेबायदिनो थाखा फैसाजों दिंखिया मैगंफोर बायदि, सिब्रु मैगंफोर बायदि हाथाय बाजाराव मैगं फाननाय आरो बायनायफोर बेबायदि बायलाय फानलाय खालामबाय थादोंमोन, नाथाय गर्जनखौ हायाखिसै। बिथांमोना लाजिबाय, नांगोलनि फाला थल्ल' गबाय। गाबोन समफोर बिथांमोना इलेक्सननि उनावहाय ओंखाम गेफेनि अनगायै जेबो जानो हानाय नंलिया। बेनिफ्राय हाग्रामा बिथाङा सोलोंथों। गर्जना गर्जनसो, बेयो गर्जन मुसाहारि। आं इसोर गिग्रा, आंनि बिदा फंबाय इयुन जोलैखौ आं फोरोंलांगोन जे जों फैसाजों बायजानो नाङा, थाखा फैसाया देरसिन नङा। लाजि गैयि बे नांगोला गुरलाब गुरलाब मास मोनब्रै मास मोनबानि सिगां एखेबारे बिरजाब बिरजाब जयनिं के जयनिं खुंबाय, सेंग्राफोरखौ सिख्लाफोरखौ स्कुलनि गथ'फोरखौ कलेजनि गथ'फोरखौ थगाय थगाय सोबाय, हाजार हाजार फैसा उराय होबाय। बैनि दोहौआ मानो थांखो? बैनि दोहौआ बहा गोमाखो? लाजियाखिसै बिसोरो दिनैहाय। बिनि दोहौआ बहा गोमाखो? होनजोब्बाय बर' मानिया 99% बर'आ नांगोलाव हाबजोब्बाय, नांगोलानो देरहासिगोन। दिनै सासे बे सामान्य गर्जनखौ थाखा गैजाया फैसा गैजाया बेखौ मानो गिखो? मानो गिखो आंखौहाय? मानसिया नोंसोरजों दंजोबोबा मानो गिखो दिनैहाय? लासिं सिं मा बुंखो? बे प्रहलादा मा जावलिया बावलिया गोदो नोङो एबसुनि थानाय समाव एबसुनि बे गथ'आ प्रेसिडेन्टमोन, एबसुनि बे गथ'आ डिस्ट्रिक्टनि जेनेरेल सेक्रेटारिमोन। बै समाव एबसु एनडिएफबि जुवा गेलेग्राफोरखौ हमोमोन। प्रहलादा जुवा गेलेग्राफोरनि फैसा लानानै एबसुनिफ्राय जोख्लाय हरजादों। दा बेबायदि नंखाय नंबां जाबां गथ'फोरखौ बियो लायो हाग्रामाया। बेबायदि नंबां जाबां आखल गैया बाखल गैया एथिक्स गैयै गथ'फोरखौ बियो लानानै दिनै समाजखौ नस्थ' खालामदों। थाखाजों फैसा गेलेदों बिसोरो, मानसिफोरखौ बिखारि बिबायग्रा खालामदों। बेरे फुंजानि मानसिफ्रा बिसोरनि न'खराव थाङो 50 थाखा 100 थाखानि थाखाय सानसे थाला थाहैयो। बिसि फिसा फिसाय गारनानै दाउ अमा बोरमा फिनायखौ गारनानै दिनै बे हाग्रामानि निथिया जोब्बाय। लाजि गैयिया गर्जनखौ बायनो हागोन बिसोरो। अख्रां गंसे फैसा गारफैबाबो गर्जना बे फैसानि लब नङा। आं खोब दुखु मोनदों बिथांमोना गर्जनखौ बायजाबाय, प्रमद बर'जों बायजाबाय। आं बिथांमोननिनो सान हर सानथ्रोब हरथ्रोब एगेन्स्टै बिथांमोननि हेंथायै आं बुंबाय थादों। बिथांमोना आंखौ मानो बायनो बा आंबा मानो बायजानो? दा बेखायनो आङो दिनै बे प्रेस मिटजों बेखौनो खावलायनो सानदों, रायजो राजाफ्रा गाब्रायनो नाङा। नंखायथार, जेरावबो कंग्रेसनि दोहौ, जेरावबो आखाइनि दोहौ, नांगोला जेरावबो गैलिया, रावबो नांगोलनो भट होला। बिसोरो बेखायनो मा खालामगोन मा मागोन, जोबथा हाथियारा बेनोमोन खोमा हाग्रामानिया, जे गर्जना फैसा लाबाय, गर्जना जिरायबाय, स्क्रुटिनिया बारलांबाय, उइद्रवालनि 22 थारिखआ बारलांबाय, दिनै सानसेल'सै, गर्जना मानो जिरायनो? गर्जना जिराया, गर्जना जिराया। आङो बे हारिखौ, आंनि बिदा फंबाय, आंनि फिसाफोरखौ, बे इयुन जोलैखौ बोखांनो गर्जना आवगायदों। आङो दिल्लीयाव थांगोन, आङो बर' समाजखौ फोसाबगोन, आङो बिटिसिखौ फोसाबगोन, प्रमद मावनो हायैखौ आं मावगोन, हाग्रामानि आद्रा खामानिखौ गर्जना मावगोन, हारि आरो हादराव गोजोननाय आरो अनलायनाय आरो जौगानायखौ लाबोगोन। बिनि थाखाय गर्जना आवगायदों। दा बेबायदि गोदाव सोराव लेम एक्सकिउस होनानै गर्जनखौ बिथांमोनहा फावसाय होनो हानाय नङा। रायजो राजाफ्रा जाहाथे दागाब्रायथों, गर्जना दङ, रावजोंबो बायजायाखै आरो रावबो गर्जनखौ बायनो हाया। हाग्रामाया नाजादोंमोन थोरफो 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 मोनफ्रोमबो समाव गर्जननि सिम्पोल हाथियारा हाग्रामाखौ फेजेनदों जे गर्जना नोंथांमोनजों रायलायनांगौ जेबो उसु गैया। आं बेखौनो खावलायनो सानदों नोंथांमोननियावहाय जे रायजोफ्रा गोसोआव दागाब्रायथों। नांगोला थगायनो नाजादों, सोरबाया थगायनो नाजादों, बेफोर थगायनायजों जोङो गेलेनो नाङा। एबारावहाय दिल्लीयाव कंग्रेसआ फैनांगौ। दिल्लीयाव कंग्रेसआ फैयाबा हादोराव खहा जागोन। जोंनि गथ'फ्रा साख्रि बाख्रि गैया जाबाय। 10 बोसोराव बिथांमोना 20 कौटि साख्रि होनांगौमोन, नाथाय साख्रि होनो हायाखिसै। भारतनि अर्थ बेबस्थाया, रांखावरि बेबस्थाया खैफोदाव गोग्लैबाय। 10%ल' केपिटेलिस्टफोरनि आखायाव थांबाय। 90% भारतनारिफोरा साख्रि गैयै बाख्रि गैयै जाबाय। थाखाय रिकभार खालामनो थाखाय उद्धार अभिजानावहाय दिनै कंग्रेसआ दङ। राहुल गान्धीया गभर्नमेन्टआव फैयोबा बयनिबो जानानै समानै जाथि निर्बिसासे धर्म निर्बिसासे जोङो मावनो नाजादों। आङो बेनि असिलायै दिनै बे उन्दैथार प्रेसमिटखौ लेंनाय जादों। खुलुमबाय, thank you. बेयो बेनिखायनो कंग्रेसआ खोब स्ट्रं, कंग्रेसआ बोलोगोराथार, गामि गामि हाबजोब्बाय। जों मिथिबाय जे बयबो मा बर' मा हारसा मा गार' मा मेर' मा बांगाल मा जुंगाल गासिबो कंग्रेसनि पक्षआव दङ। बेखायनो हिमन्त बिश्व शर्माया जावलिया बावलिया मास मोनसे मास मोननै सिगां होनदोंमोन जे कंग्रेसआ जिर'। प्रमद बर'आ राजु बिथाङा होनदोंमोन क'क्राझाराव कंग्रेसनि जेबो मोनामनाय गैया, मानो फैदों भुपेन बराखौ। दिनै नुबाय कंग्रेसआनो सबसे स्ट्रंसिन जानानै दा बेनि इंगित हिमन्त बिश्व शर्माया दिनै क'क्राझार मोखां सुबानो क'क्राझारखौ गोसोखाङो खोमा बिथाङा। गिलु बालु मानसिखि मानसि क'क्राझाराव फाथायहैबाय। कंग्रेसआ जुदि जेबो गैयामोनब्ला, दुरबल मोनब्ला, जिर' मोनब्ला, नांगोलाथ' गावसिनिखा, गावसिनिनो बि टिम, मानो फैनांगौमोन? बेनो फोरमान जे बिथांमोना कंग्रेसखौ थोर थोर लोहो लोहो गुरलाब गुरलाब बिखा मावलायनो गिगासिनो दं। आरो कंग्रेसनि लोगो लोगो बिपिएफनि भेथिया कमप्लिटलि धंस जाबायब्ला कंग्रेसनि भटजोंसो बिपिएफआ गभर्नमेन्ट दादोंमोन। बै समावबो कंग्रेसनि अन्नाय, कंग्रेसनि आशिर्बाद, तरुन गगैनि आशिर्बादजोंसो बिपिएफआ राजा फिसा बायदि सासन खालामदोंमोन। दिनै बिथांमोनहा बेखौबो फांसे फांनै आं सानदों आरो बिपिएफआ गर्जन थासान्दियाव हाग्रामा बिथाङा फांसे फांनै जिरायनो थाखाय साया दंफां दङमोन खोमा सानदोंमोन आं, आरो बेखौबो बिथांमोना दानफायनानै लाबाय। बे भुल जाबाय। दिल्लीयाव कंग्रेसआ गभर्नमेन्ट दागासिनो दङ, क'क्राझारावबो गर्जनानो देरहानानै थांगासिनो दङ। बिथांमोना बै सायानि बिफांखौ दानफायबाय आरो उफाय गैलिया, बिथांमोननि अबस्थाया गाज्रिसिन जासिगोन। दासिमाव बेसेबांखिनि भटखौ आसा खालामगोन? जोङो फ्राय 1 लाख 1.5 लाखसो बांसिन भट लानानै कंग्रेसआ देरहासिगोन। आरो 1 लाख 1.5 लाखसो बांसिन भट लानानै देरहासिगोन। खारन गासिबो कमिउनिटिया कंग्रेसनो होसिगोन। इउपिपिएलआ बिथांमोना नाजादों, खिन्थु हिमन्त बिश्व शर्मा थानायाव बिथांमोननो भट होआ, बेनो बिसोरनि गिदिरसिन भुला। आरो उफाय गैयाबो जादों एकर्डनि खाथिराव। आं बेखौ खिन्थु निरासा दाजा, नोंथांमोना मोजाङै था। जोङो बड'लेण्डखौ बिटिसिखौ डिस्ट्रय खालामनो नागिराखै। बबेबा मोनसे पार्टिया मान आरो सनमानजों आब्रुथि लाखिनानै गसंनानै थायोबा गर्जना बिथांमोनखौ अनसायगोन, बाहाय जेबो खोथा गैया। हाग्रामानि बायदि गोदाव सोराव निथि, खालि फैसाजों बायनो नाजानाय, फैसाजों गेम गेलेनाय, बे गेमा खिन्थु अभार जाबाय आरो एबारनिफ्राय। दा बे बिराद मोजां खौरां, जिखुनु जाया कंग्रेस देरहानाया रोखा जाबाय।